खोब मोजां मोननाय बायदि मोनदों न' नोङो ओइ गाबागाव हौवाखौ फोजा ओमफ्राय बुं नोंनि हौवायासो माबायदि नों मिन्थिखाया होमबा आंथ' नोंनि सिगां मेरला जिएफ दंमोन बिनिया अब्ला बेफोरखौ आं जेबो मिन्थिया गोहोम गोख्रैयै मा खालामा नोङो मेहेरखौ हौवा मोननो रोङि आंनि मेहेरखौसो मोनबाय नोङो ओइ फाग्ला मा खालामबाय थादों नोङो मा खालामबाय थाया नों गुबुन हिनजावजों बेखौनो फोजा आरो सों बेनावनो आयौ बिहामजो आदा मेहेर हामाथि जाखो लान्जिया फान्थियानो नोंहालाय नोंनि नोंसाला मोजांनावनो सोंदो आयै नाथाय मा जादों फालाय आं हमनो हायासैना ओइ मा जादों हायना नोंनि नोंसालाया बे हायनाजोंथ' उन्दुनानै दंमोन आयै मा आंनि मेगनजों नुफैदों नोंनि नोंसाला मोजाङा हनै दासो मोनथिखानो रोङासै ओमफ्राय हनै ओइ साला दावसेन नों बेबायदिसो जागोन आं सानाखैमोनहाय आंनि आबानि लोगो जानानै नों बेबायदि खालामनो हाबाय दा दाउट जल्दि ओंखारलां आंनि न'निफ्राय नोङो मोनसे बाथ्रा मिन्थिगौ नामा बे आखाइ मोनसेल' जों आखाइ खबजाया स' बेखायनो बेवहाय आंखौल' दाय हमनानै जानाय नङा बोरै बुंबावदोंलै बियो मिथिखाया नामा आंहा हनै बिहामजो दंखायो आंनि हाथरखि बिहामजो दाथ' बेफोरखौ आंखौ बुंना मा लाब मेहेराव सोंदो एथ' बारना जोगोन आं बेखौ आंनि न'निफ्राय गोख्रै थांगोन माखौथो हाथो दायो बेखौनो बुंना मा जानो आयै बिहिरानो हनै बिहामजो बेफोरो बोरै जानो हाथावगौ आदा मेहेराथ' नोंखौसो नाथाय आं आंनि मेगनजोंनो नुथारदों आयै बोरै जाखोलै होमबा मेहेराबा बेखौथ' मा जाथारदों फालाय बे गथ'आलाय एथ' बायदिसिना घटना खालामनानै बिदि आराम उन्दुबावदोंसो फाग्ला बेसेथो टेनसन थानोब्रा मानसियालाय दसेबावनो सिरि थाथ'नोसैलां बा ओमफ्रायथ' हाबाल' मोनफैगासिनो माथो ओरै आबा मेहेरनि हाबानो ओरैजाय आबा सानसोरांनि हाबानो मोजांलै नोंसिनानो जायखौ हास्थायदों बेखौनो मोनब्लाथ' बांसिन गोसोफ्रा मोजां मोनबावो आरोलै नै माथो खालामबाय थाखो नों हारसिं बेयाव सोरां ओइ हारसिंनो गोसो गोरबोनि खोथा रायलायदोंलै आङो आयौ आजिखालि बिदिसै नामा होमबा माथो खालामबावनो आरोना ओमफ्राय सोरियालाय बेजों रायलायगोन आरो मोन्थाय सनाजोंसो रायलायोलै आंहा दाना जेन मोन्थायखौ मोननानै जेबोखौनो नांजालासो नोंहा बिदिद्राय नङाब्रा ओमफ्राय बाखि मा खबरलै आंनाथ' आरो मा जानो मोजां गाज्रि ओमफ्राय बांसिनानो गाज्रि आरोना गेजेरावनोसै दे बांद्राय टेनसन थाबाय थानो नाङालै ओमफ्रायथ' आंबो दंना माबाफोर रायलायनो गोसोबा आंजों रायलायब्रा नोंजोंबो मा रायलायनो सोरां दिनै मानो रायलायजाया जानांगौ जाखो बे आरो बाद दे बेफोरखौ समाबो माबोरै दसेनो बारलाङोना सोरां जेबो फात्ताखौनो मोनलायलाया एखनबा समाव नोंहा दिनै नै बिहामजो मोनलायनाय जाबाय ओमफ्राय आंहा बिजामादै औ राने बिहामजो मोननो समायबाय आंखौ बेबो मा सोंनाय जाखो दिनै नङाब्रा जेनेबा सोंबाय आरोलै ओमफ्राय फिसाजोनावलाय माला थांगोन दाथ' मा खालामबावनो आरो आथिमंगलाबो खाथिसै थांना फैनोसै सोरां थेंक्स आरोना जेबो दाहोनसै मिथिबाय जागोन दे अब्लाबो न'आवल' फैथोंनाय आं हले बेबायदि लानानै थांनायखौ बुंखाथारगोन फंसे फंनैबाबो ओमफ्राय फिसाजोखौसो बिदि बुंदों गोदो आंजों खारनायावबा गियाखै नोङो नोंबो बे बाथ्राखौनो गोसोखांलायबाय आरो माथो ओमफ्रायलाय दाना ओमफ्राय फिसाजोखौसो गाज्रि मोनबाय नोङो नंगौबोथ' आरोलै सोरां गोदो आंबो बिदिनो खालामदोंमोन दा खारबावदोंसोमोन दाथ' जोंना फिसाजोआ मालाय बाद होदोलै एमि मिथिबाय बेफोरखौ बाद हो जेब्लायबो हेपिल' थानो नाजा बुजिबाय नाजानोसै आरो आयै बेदराव आलु होगोना होआमोनलै नों एवबायमोन आबा औ एवबायमोनलै आयै आङो आलु हाना दोनखादोंमोन आं आबा बेखौनो होदो थां जागोन दे होमबालाय आयै बेदर संदों नामालै आबा औलै दादि आबै हरफादोंमोन ना बेखौनो एवबायलां दे गोथाव संथारदे आबा ओमफ्राय मादै जुरिनोबो हैखादो दे जागोन दे आयै ओमफ्राय दादि फैद'लै जानोसैबा दे आबा थांगासिनो आङो र' थाब फैलाय दादि दे ओमफ्रायो आबा दे आयै नोंबो गावनो संजोबनो नागिरो गथ'आ माबा बिबैया माबा अमा एसे हरफादों नामा बेखौनो लाबोफानायनि खुसिथार गावहा संनायफोरखौबो बा आवग्रिखायो गावसो माबा मोजां दे सेंग्रा जाबायानो माथो बेबो जाया जाबाय मा जाखो बे गथ'आ नै आबा मेहेर आबा दासो होजोबफैहांदोंलै आदै आयै माला फैखो नोंलाय गथ'आ गन्डगल खालामनानै माला फैखोसोनो आंखौसो मा होनखो नोंलाय आयै मा होनखोसो होनबावदों नोङो मानो बिदि खालामदों नोङो आया गोदाव सोराव नों बेवहाय ओमफ्राय मा गाबलाबायखो नोंलाय मा जादों बेबि मा जादों मा जादों दे नोंखौ आयासो माबा रायबावदों नामा ओइ आयै नोंथ' रायाखै नामाबा गावनो गन्डगल खालामनानै आंखौसो रायदोंनोलै हाबाब मा गन्डगल खालामखो आंलाय लाजिया नों मेहेर मालाय सिख्लाजों उन्दुनो दै आंनासो साफैलायबायलै ए मा बुंखोलै नोङो साफ्लादों हो मादों नोङो सोरजों सन्देह हमलाबायदों नों आंखौ बै मा हो सोर बियो बेफोरखौ आं मा खोनानो मोनखो आबा मा नुखो आं बेफोरखौ बिहामजो थाखानानै नोङो हायनाजों बेफोरबायदि
आन्थि आंथ' मेहेरखौ मानोबो खालामदोंमोन नाथाय मेहेरानो गावनो एकदमबारे नुबाय मा बुंदों मेहेर या मा बुंखो नों आंखौ बेफोरबायदि बोरै जानो मोनखायाबा मानो बिदि खालामनांगौ जाखो मानो बिदि जानांगौ आंखौ साला मा बदनाम खालामदोंलै बियो गोदाव सोराव बखिनो फैदों नङालै बिदि आरे नंखायसो बेफोरो आरो आन्थि आंनि मेगनजों नुदों नंखाय बुंखाबायना आङो बेफोर नंखाय गासिबो नंखाय बेबि आंखौ फोथाय बे जे बुंदों बेफोर गासिबो नंखायजोब आरो नों जे नुदों बेबो नंखायसो सैथो नङा आरो आंलाय नोंखौ मानो थगायनांगौ देनाय दाना बाथ्रा बुंखादों ओइद आं रावबो सिख्लाखौ बेबायदि आखाइ होफेराखैलै बेबायदि गाज्रि खामानि मावदोंबा आं दानो थैदोंलै नाथाय बेथ' बुंखादों हनै हायनायाबो आरो बिहामजोबो नुदों आं बेबायदि गाज्रि खामानि मावथाराखैलै आयै माथो आरे नों खोनासंद' आंथ' जेबोखौनो मिथियाखै गोदाव सोराव आंलाय मानो बिदि खालामनांगौ जाखो आबा बाथ्रायाथ' दा बेलेगसो जाबाय हायना साला नोंनि खामानि ना दाथ' आं बोरै मिथिबावगोन आबा सोर नंखाय बुंदों सोर सैथो बुंदों हाथरखिनि नोजोराव आंखौ साला एथ' बेबायदि गाज्रि खालामदों ओइद समय लानानै बुंनो हायोलै आं आयै आं बेबायदि रावबो सिख्लाखौ बेबायदि आखाइ होआखैलै हाथरखिल'सो अब्लालाय माथो खालामबावनो आबा बे हिनजावखौनो बुद्रुगोनलै आङो साला हायना नामा औ आबा एसे जोम हैथांना मालायनि फिथिखौ नायनो हाया बेफोरबायदि हिनजावानो आबा थांनाय थां सोरबासिन हायोना गवाब्रा आयै र' या मा उल्थां फाल्थां जाखोलै आंनि आबायानोथ' हायनाजों मा कानेक्सन जालायखो नों आंखौ मानो बिदि थगायनो मेहेर ओइ बेबि आंखौ दादा नोङो आरे खोनासंथ'ना नोङो मा खोनासंबावनांगौ बाखि दंबावो एसेबां बेफोरबायदि ओइद गोरोन्थि बुजिबायलै नोङो नङा होनदों आं बिदि मा नङा आंखौ बेफोरखौसो नायनो लिंहरदों नोङो मा खालामा आरो बेफोरखौसो बेबायदि मेहेर ओइद मासे गाज्रि सानखोब्रा नोंलाय आंखौलाय नङा नोंथ' मोजांना बिराद मोजां आंसो नोंखौ सिनायनो रोङाखैमोन बेबायदि गाज्रि हाबा मावदोंबानो दानो थैदोंलै आङो मिथिबायना गोदाव सोराव आं मा मिथिगौ देना आं जेबो गोसोआवनो गैयाबा गोसोआव गैयानो सनालि आं बेजों कफिसो लोंदोंमोन मिथिबायना माबोरै बिदि जाखो आं जेबोखौनो मिथिया थगायथारदों नोङो नों आंखौ फोथाया आरो नोंनि मेगनाव मेगन नायनानै बुंनो हायोलै आं बिदि खालामाखै बुंबायना नोंखौ आं बिदि थगायग्रा नङालै बेबि मिथिबायना थगायथारबाय आं नोंखौ बेजों थगायथारोमोन नोङो ओइद नोंखौ एथ' गाज्रि सन्देह खालामबाय बियो बेखौल' बुंना मा जानो नोंबोथ' दङमोन नायनो नाङानो जों आंनि उन दाफै नोङो आरे बेबिलै जानला मानला होनबानो जागोन नामा आं हाथरखिखौनो बेबायदि गाज्रि नोजोर नायफेराखै बे हायनायालाय अबेनि गेजेराव फैखो बा सोरां बिदिबा नोङो दिनै बिहामजो गोदाननि संनायखौसो जानोसै औथ' आरोलै नायनोसै नोंनि संनायखौथ' जाबाय थाखायो नङा होमबा ओमफ्राय हाथरखि बिहामजोनिखौलाय बाब मामि सनाखौथ' बुंनांलायलाना गोथावल' संखायो दा बिदिबाथ' नों आंनि संनायखौसो बावगारसिगोन माने जानो बासिगोन न मालायसो सोरां ओमफ्राय दाथ' बिहामजो फिसाजो सानै मोनबाय उदैयानो मायबा गेन्द्राद्रासो जाबावसिगोनदां नोङो ओइ बिदि जायो नामा सोरबा बिदि नङा रादेनाय र' मालाय थिनि आङो ओमफ्रायो सासेयाथ' गैया सासेया दङ आरो र' दाबो फैयाखै आरो सासेया गैया मायामोननाव दंहैयो बेनाव थांबाय होनबाथाय बायोलै आङो मालाय मेहेरानो लेंहरदों होननायानो होमबाबोलै बारा थिग मोनलाय लाङालां हगार हरनो नाङामोनलै जुदि बिसिनाव नै आं थिनहराखैना गावसोर थाङो ना मायो जाबाय ओमफ्राय सोंबाय आंनाव गावबो थांनो लुबैदों बायदि होनबाय नालाय बेखायनो थाङोबालाय थांदो होनबाय आङो दा ओमफ्राय थाब हरफिनाबा दे दा फन हरगोन आङो गैया आबा सानसोरांखौ दसे दोनलांब्रबनो थिननो नागिरदोंमोन आं थाङोआनो मालाय सासेया र' खुरा मायदि बिहामजोलै सोरां थाथोंसैलै मायबा नोंखौसो उल्था दोनलांफिननो थिनबावलायो आसुरितसो मोनबायलां ओइ बाद दे माथो होनबावनो आरोना बारा थिग मोनाखै दे आं हले खुला खुलि गैया माया न' सिङावबो हाबनानै थाबाय थायो ओंखाराबो मायाबो लाजिया बे बेखायनो अबाव लाजिबायगोनसै लाजिग्रा मानसिया बेफोरबायदि खारसनफैनो हालायो हाबा जाया गारा दानिफ्रायनो एसे लेबेलाय ओइ थामालै बिदि बुंनो सानाबाया बिनि जानायनि सिगां आंनि फिसालासो मिन्थिबायना बेखायनो मोजांबासो मोजांलै आंजों आयै नों आंखौ लिंहरदोंमोन ओं ओरै फैनायसै नोङो आं दुगैदोंसोमोन ना आयै ओमफ्राय मामोन माबा मोनसे फिसा खामानिसो थिननो नागिरदोंमोन आङो मा खामानि आयै नैहाय नैबे एम्फौखौ मैथाजों संनो थिननो नागिरदोंमोन आङो हो एम्फौ आयै आं बेफोरखौ जाया दे हाजायाबाबो अरजाया दे माबा नोंनि नोंहावसो जानो नागिरदों नै दे थांनाय बेखौ एसे संनानै होदो आं संनो हनै नोंहा नोंनि आखाइनि संनायखौनो जानो लुगैदोंनो दानोबा जागोन थां एवहैदो थां माबा आयै आं जि मेंनायबो मोनदों
ओमफ्रायथ' आङो जाखायाबो नालाय बेफोरखौ आयै नोंनो संहरदो नामा बिहामजो दसेनो मोनो हाब दसे संहरबालाय माथो जायोमोन आयै सरि आं एवनो हानाय नङा बेखौ बोरैबा नुनानैनो गोजानस्रिउसो मोनजोब्बाय आंखौ ओमफ्रायथ' आफा आइयानो जि गोथाव संखायो आं माब्लाबा संनोसै दे ओमफ्राय आंबो दासो हस्पिटालनिफ्राय फैदों एसे रेस्ट लानो सानदोंमोन आङो दे होमबालाय आयै दे नोंनो संनानै होदो सोरां जेबो नङा दे आंनो एवहरनोसै बादों खोमा दे बिहामजोआ जेबो नङालै सोरां आंनो बरियाखि गोथाव संना होनोसै नोंनो मिथिबाय दे जागोन दे मालायखौ आसा खालामनानै लाब गैयालै सोरां बेखायनो नंगौथ' आरो लिजुरि ओमफ्रायथ' सानफ्रामबो थिननाय बायदिसो मोनखो ना माखो दिनै खेबसेल' थिनदों आङो बाद दे लिजुरि माथोबाव माथो गासैबो आंनो बानायजोबखायो गावस्रा जेबोखौनो मावखानांखाया आंजों एसे बोरैबा बुंबायना आङो दे जेबो दाहोनसै दिनैनिफ्राय बुंलालै बिदिबा बांद्राय सोलिनाय नङालै बुंखायो आंबो नोंनि बेफोरबायदि जाथायखौ आं सोरनो मा होनना खिन्थानांगौ मेहेर आं मा होननानै सोरनो मा खिन्थागोन दिनै नोंनि बेफोरबायदि गाज्रि आखलखौ आं जे नुदों आयौ बिहामजो नों फैबाय बेखौनो आंहा फनसो हरनो नागिरदोंमोन माला फैगोन होननानै ओमफ्राय नै नों हारसिं फैबावबायसो हाबा मेहेरा दोनबोआसै आयै मेहेरा माने बियो हजों दं आयै ओमफ्राय आं फैग्रोबाय नै बेनाबाथाय नोंखौ दोनबोबानोथ' जायोमोन ना दोनबोनो नाङा दे आयै आंनो नाङा बुंखादों ओमफ्राय फैबाय आङो दे बिदिबालाय हामदों दे नों फैनायानो ओरैबाबो नोंहा बुंगासिनोमोन बिसिनाव थांनायखौ मोजां मोनथाराखैनो गावहा औ आयै आंबो मोजां मोनाखै आंबो बेयाव मोजां मोनथाराखै आयै एसेबो बेहायसो मोजां मोनदों आङो नों जोंहानाव थादावबायना बेखायनो आरो हजोंथ' नोंखुनजाबो एसे बोरैबाना आइ बिखुनजायाथ' बिखुनजो आयै ओमफ्राय हनै मेहेरा हो मेहेरा मा बिहामजो जेबो नङा आयै दे साहा लोंनो फैदो दे नोंहा हनै सिंग्रा गुदुं गुदुं लाबोदों आरामसे जमायैनो साहा लोंसै नै हाबायावहायलाय माथो खालामबाय थादों नों बिहामजो हारसिंनो जेबो नङा आयै दसे ओरैनो बार जाथावथाव थादोंमोन आङो बेलासिनि बारखौबो जानांगौ आरो मोजांबो आंहाबो खामानिफोरानो सोलाबलाय लाङा एखनबा औ आयै मानो बिदि खालामनाय नोङो गावनि गोसोआ माबायदि मोनदों आंसो मिथिगौ नोंथ' मा मिथिनो नङा होनबा आं नोंखौ माब्लाबा बेफोरबायदि थगायगोन सानाखैमोन दिनै नाथाय नोङो आंनि फोथायनायखौ नों बेबायदिसो फोथायखेबस' खालामदों मेहेर मानो बिदि खालामो नोङो मानो एसेबां फोथायबाय नाथाय नोङो बेबायदिसो खालामबाय आंखौ बेबायदिसो खालामबाय नंखाय नाङा आंनो नोंनि जेबो नोंनिफ्राय मोनसेबो बुस्थु नाङा आंनो सोरखौबा गावनिफ्रायबो बांसिन फोथायोब्ला बेबायदिनो जायो आंनिनो गोरोन्थिमोन सिगांदि नोंखौ एसेबां फोथायदों मेहेर नोंनि अननायखौ नंखायोमोन नामा बेखायनो दिनै बिदि जानो मोनबाय नों आरो गुबुन सिख्लाजों नोंनि आखला एसेबां बेफोरबायदि गाज्रि लाजिनाय मोनबाय आं गावखौनो गाव खोथा होदों आंजों नाथाय नों थांदों गुबुन सोरजोंबा मा नुखो आं दिनै बेफोरखौ आं जे आंनि मेगनजोंनो नुनानै फैबाय बेफोरो मा नंखाय नोंनि होनाय नोंनिफ्राय लानाय मोनसेबो जिनिस नाङा आंनो बिहामजो हाथरखि नै माथो रुमावबो गैयालाय आइया दहाय फैबायमोनथ' ओमफ्राय गथ'आ अके सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै होमबा ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला आङो थांथ'नोसैलाय ओमफ्रायथ' सनामोन मोजां जादोंब्लाबो जायाखैब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो लाभ इउ एसे सासेलै मेहेर ओमफ्राय हाथरखिखौ एसे गोरलै बुरखायनो हाबावगोन जानो सोरनि फाव बानायनायाव गोलैगोन आंलाय बिनिफ्राय ओंखारनो हागोन ना आङो आंखौ एसे गाज्रि फाव बानायदों ओइ हायना साला
आंखौसो मोनबाय नों बेबायदि बुंनो नोंखौ नायनो थाङा आङो आरो आंखौसो बेबायदि गाज्रि बुंदोंना नोङो फंसे फंनै मोजां मा रायलायखो नोंजों नोंथ' आंखौ साला बेबायदिसो खालामबायलै सना मोनालाय आंखौ गाज्रि मोनबाय नामा रा गाज्रि मोनना दे हामा नङाबा दुखु मोनगोनलै आङो